जोङो मोनसे प्रेसार ग्रुप हिसाबै इउनाइटेड फाराम एक्स एनडिपि खौ जों गायसनबाय गुलि अरनानै थैजासेनि जाथि सिबिनायनि मोनसे समायखिराजों फैनाय हिसाबै आं सोरबा 2 बोसोर 3 बोसोरनि ट्राम्पजों सालायनानै फैबाय थानाय सोरबा दैदेनगिरिनि दम आं गियाबो फासयाबो आंथ' इउनाइटेड फरमनि नाम लायालासेनो एक्स एनडिपि हिसाबै प्रेसार ग्रुप हिसाबै आं प्रेसार होदों आंहा मा गोरोन्थि दंमोन गभर्नमेन्टनि जे दिनै संख्रि मोनजानाय हिसाबै इउपिपिएलनि एमफोरनि सालायफोरखौ बिथाङाबो लाफाबाय नामा दिनै जोङो बायद' फेक्सन हिसाबै जेन'बा माबानि दङ एस ग्रुपनि आरो आरपि फेक्सननि जों मोननैजों जादों आरो नेक्स्टआवहाय जोंहा फैबावनांगौ बिराद बुरजा लिस्ट जानानै दं मानो होनोबा जोंहा मोनसे दिन लादोंमोन जयनिंखौ लानो दा बे दिना जोंना सफैस्लाबै दिनै आं अकस्मात जेन'बा जोंहा बे पार्टिनिफ्राय निर्देश मथे आंखौ लेंहरग्रोनायखाय आं फैग्रोदोंमोन दा फैनायाव जोङो दा मोननै ग्रुपनिफ्राय जोङो ज' जानो मोनदों आरो फैबाय थानायाव जोङो मोनथामसो ग्रुपनिफ्राय मोनगोन आरोखि माने एनडिपि हिसाबै फैबावनांगौआ बुंनो थाङोबाथ' स' दं लिस्ट मथेथ' आंनियाव दा 200-250 जनसो दंफैथ'यो फैबावगोन लिस्टआ बिसोर कालेक्सन खालामबाय थादों खेबसेनो जोङो ओरै गसाइगाव जायो ना कुसुगाव जायो बाहायनो जोङो एसे गिदिरैनो लागोन आरो जयनिंखौ स्पेसियेलि नैबे दानि सरकारा नोंथांमोननि थाखाय खामानि मावबाय दं होननानै बुंबाय थादों नाथाय नोंथांमोना दिनै सरकार थायै बिपिएफआव जइन जादों मानि थाखाय आसलथे जइन जादों जोंनि थाखाय मावदों होनोब्लाथ' रायजो राजायाबो नुखादों नोंथांमोनाबोथ' अलरेडि फिल्डआव हाबनानै मिथिखादों जेरावखि थाङा माने एक्स एनडिपिखौ लोगो मोनगोन हय रन्जन ग्रुपनि जागोन हय गबिन्द ग्रुपनि जागोन हय एस ग्रुपनि जागोन नहले डि ग्रुपनि जागोन जेरावबो एनडिपिया गोसारनानै दं बे गामि गामि जेरावबो थांबाबो बे मोनसे प्रब्लेमखौनो खोनाखागोन गतिके बे गभर्नमेन्टआ जोंखौ जेबो नायखानाय नङा नाया हिसाबै बेखौ जों सिन्था खालामनानैनो जोङो एक्स एनडिपि हिसाबैबो ससियेल मिडियायाव जों बहुद गाबख्रावदों आरो जोंनिखौ खोनासङा मुंख्लं जानाय न'खरनिखौथ' खोनासं सोरबा कनभिट जानाय न'खर मा होनो बेखौ इनाय जानाय न'खर इनाय जानायनि न'खरनिफोरनि खोथाखौ खोनासङोबाबो जोंहा गोजोननाय थागोन खारन जों मोनसे समावहाय जोङो संगठननि नेम निथि मथे संगठनखौ दैदेननो गोनां जानायाव नेम निथिजों जोङो डिजिनेसनखौ लानो गोनां जादोंमोन बे डिजिनेसनखौ लानानै जोङो गोबाव सम दिनै स्ट्रागोल खालामदोंमोन स्ट्रागोल खालामनायाव जोंनि केडार हिसाबै जोंखौ डिउटि थानानै जोंखौ सेक्रिफाइस खालामनायनि बेलायावहाय जोंखौ सिकिउरिटि होनानै बिथांमोना बे स्टेजसिम लाबोदों आरो बे स्टेजसिम लाबोनाय केडार्सफ्रा बा बिथांमोना दिनै सोरबा एनआइएआव दङ सोरबाया कनभिट जानानै दङ सोरबाया लाइफ टाइम जानानै दं सोरबाया मुंख्लं जालांबाय दा बेफोरनि न'खरफोरखौ जोङो दिनैसिम फंसे रावजों रायज्लायहैनो हायै जादों खारन जोङो बिथांमोननि न'खरखौ नायनो थाखाय जोंहा गथ' फुवेलनि खोथा थाबाय दिनै माखासे एसे एनै अनसुंथाइ होबोनायनि खोथा थाबाय बेखिनि सिस्टेमा जोंनियाव गैयैनि थाखाय जोङो बिथां मुंख्लं न'खर आरो माबा एनआइए नांनाय आरो कनभिट जानाय लाइफ टाइम जाय नांनानै दङ बिथांमोननि न'खराव जों दिनै खौरांखौ लाहैनो हायाखै दा बिनिखायनो जोङो दुखु मोननानै बे गभर्नमेन्टजों नाथ' जोंनो मावखानायबो होनो हाखानाय नङा आरो दिनैसिम बिथांमोननि मावनायखौ जों नुहुरखाबाय बिथांमोनहा माने साक्सेसफुल खालामनानै होनो हाखाया गतिके साक्सेसफुल खालामनो हायाब्ला जों मोनसे बिपिएफ दला सिनियरिटि दल हिसाबै एक्सपिरियेन्स थानाय दल हिसाबै पार्टि हिसाबै बे पार्टिखौनो जोङो दिनै बर'आव गावनिनो आंगो पार्टि होननानै रिजनेल पार्टिखौनो जोङो मोजाङै मोजां पलिटिकेल पावारखौ फोराफिननोसै होननानै जों जयैनो सावरायलायनानै दिनै नैबे जयनिं प्रग्रामावहाय जों दिनै जयैनो फैनानै जयनिंखौ जाफैबाय आरो सेकेन्ड टाइम जोङो जेन'ब्ला गावखौ दिनै बिपिएफ जाबाय होननानै आं सिनायथि होनो हाखाबाय नालाय आङो दिनै आंनि जिहेथु उनाव फैगोन बिथांमोनखौ आं गोसो खुसियैनो आं बिथांमोनखौ बरायनानै लागोन आजावगोन आरो बिथांमोनखौ आङो कन्टेक्ट खालामनानै माखासे नेम निथिफोरखौहाय जोङो सावरायलायनायनि गेजेरजों ज'यैनो मावलांनाय गोसो मोदोम होसोमनानै जातिनि उन्नति बा बिटिसि बागैनि उन्नतिखौ जोङो जाफुंहोनो थाखाय बा मोनफुंनो थाखाय जोङो ज'यै लोगो नांनानै बिपिएफ बायदि जोङो बड'लेण्ड टाइगार हिसाबै बे पार्टिखौ जों दिन्थिलांनो थाखाय नोंथांमोननि जेंनानि सायाव मा सिन्था खालामदों नोंथांमोना? जोंनि जेंनानि सायाव जोंथ' दा सिन्था खालाम
खालामनानै जोंथ' सुफुंनो हाखाया दा बेखौ सुफुंनो थाखायनोथ' जों ज'यैनो जों बिपिएफ पार्टिखौ सापर्ट खालामनानै गभर्नमेन्टआव लाबोनानै जोङो बिपिएफ पार्टिनि जानानैनो जोङो जाहा बिपिएफ पार्टिनि मुरबि बा चिफ बारग' चिफ हाग्रामा महिलारि सार बिथांजोंनो जों ज'यैनो शेयार खालामलायनानै जोङो जोंनि लांदां जानाय जायगाखौ सुफुंगोन आरो जोंनि मोननांगौखिनिखौ जोङो मोननो हानाय बायदि बिथांजोंनो सावरायलायनानै डिसिसनखौ लागोन आरो आङो नैबे मोनसे खोथा जोंहाथ' एक्स एनडिपि हिसाबै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि दङ हिसाबै दिनै एक्स एनडिपिनि खुनु प्रग्राम सग्राम गायाखै बिथाङा जेबो खबर गैया नाथाय आं जे मेम्बार ना आङो मा होनो बेखौ एसिस्टेन्ट अर्गेनाइजिं सेक्रेटारि सेन्ट्रेल कमिटिनि बिथाङा गावनो गोजौ थाखोआव थानाय प्रेसिडेन्टनिफ्राय लानानै सेक्रेटारिनिफ्राय लानानै माबा अर्गेनाइजिं सेक्रेटारि बिथाङाथ' सोंनो हायो जेखान्डे मा डिजिगनेसनाव दंमारोमोन बिथाङा गाव मिथियाखै गाव सोंनानै ला बुं क्लियार गाव बुं मानो मिसा खोथाखौ ना बिथाङा जे इउपिपिएल गभर्नमेन्टनि जे दिनै संख्रि मोनजानाय हिसाबै इउपिपिएलनि एमफोरनि सालायफोरखौ बिथाङाबो लाफाबाय नामा जे बिथाङाबो बुंदों जे रन्जन दैमारि सारमोनखौ बा कनभिटआव थानायफोरखौ बा एनआइएआव थानायफोरखौ बुंदों बिथाङा जे गभर्नमेन्टजों थानानै गभर्नमेन्टजों मोजां जानानै जुदि बिथांमोनखौ बख'वाब्ला गभर्नमेन्टनिनो एगेन्स्ट बुंनानै बिथांमोनखौ बोरै बख'नो हानो आरो जों मानो बुङा जानो बाबा जोंखौथ' बुंदों ना इउनाइटेड फरामा इउनाइटेड फराम अफ एक्सेसन एनडिपिआ जोंखौथ' बुंदों मिटिं दावथिं बुंदों आंबो एसिस्टेन्ट अर्गेनाइजिं हिसाबै आंबो डिजिगनेसनखौ गावनि आखाइ मुथायाव लानानै आंबोथ' दिनै सार्भिस होदों प्रग्राम गादों बेनि गेजेराव बुंदों जोङो मोनसे प्रेसार ग्रुप हिसाबै इउनाइटेड फराम एक्स एनडिपिखौ जों गायसनबाय होननानै बिथांमोना बुंदों आरो प्रेसार ग्रुप आंथ' इउनाइटेड फरमनि नाम लायालासेनो एक्स एनडिपि हिसाबै प्रेसार ग्रुप हिसाबै आं प्रेसार होदों आंहा मा गोरोन्थि दंमोन आंखौ दिनै ओरै एटेक खालामनो नागिरलायनाय आंथ' जेबोथ' गोरोन्थि मावाखै जे आङो इन्डिया बा डेम'क्रेसि कान्ट्रिनि जेटु दफा माबा आर्टिकेल नाम्बार बे आर्टिकेल नाम्बार मथे आं बुंदोंमोन जे राइट टाइम राइट स्पिच जोंहा बे टाइमाव जुदि गनो हायाखैब्ला बिटिआरआ जुदि एकर्ड जाखांनायनि उनाव 3 बोसोरनि उनावबाबो जुदि बे दफाया मावफुंजायाखैब्ला आं बुंखानांगोन सासे एक्स एनडिपि हिसाबै आं बुंनांगोन खारन आंनि गाहायाव बहुत जुनियर दं आरो जों माबायदि सैजोदों माबायदि सैजोआखै आंखौ एनडिपि बेसे गोबावनि एनडिपि बेसे सिनियर बेखौ बिथांमोना जुदि रायजो राजानाव जुदि सोंनो होदोंबा रायजो राजाया मिथिखागौब्ला आंखौ धेमाजिनिफ्राय लानानै लखिमपुरनिफ्राय लानानै गहपुरनिफ्राय लानानै बिश्वनाथ सारियालिनिफ्राय लानानै राङापारानिफ्राय दिखियाजुलिनिफ्राय अदालगुरिनिफ्राय बाक्सा तामुलपुर आरो चिरां दङ क'क्राझार चौरसिल सोंजोब आं बेसे गोबावनि एनडिपि बिथांमोना जे बुंदों खान्दाया बेसे गोबावनि एनडिपि बेखौबो रायजोफ्रा मिथिदों जोंखौ सनमान होदों जा आंहा जेखौ बुंनांगौ आं बेखौ बुंदों आं जेबायदि जातिनि बेक जालांनाय खाहानि माबाफोरखौ मोन्थाइफोरखौ आं बेखौ बुंदों जेराव जोंहा मोन्थाइ दङ जेराव जोङो गावनि कमरेड्सफोरखौ लिडारफोरखौ जुक्तिसालिनिफ्राय लाबोनांगौनि खोथा दङ बिथांमोनाबो जातिनि नामावनो नांनानै दिनै पार्सनेलिटि केस दिनै सैसोनो गोनां जादों आरो बेथ' जाति हिसाबैसो नांदोंमोन जाति हिसाबैसो जानांगौ आरो नोंथांमोना बुं आयेना सोरजोंबा बानायजानाय नंगौना नङा मानसिजों दाजानाय नंगौना नङा आयेनखौ मा समाव दाया जोंबोथ' मिथिगौना आयेना मा समाव दानाय जायनि थाखाय जोङो माबाखौ रिपाब्लिक डे हिसाबै जों गनायो बेलाय आयेन बानायनाय दे आरो बे दिनाव बानायखांनाया दिनै जाम्बुबाय हिसाबै स्टेट बाय स्टेट जोंहा माबा दङ बेखौ मा होनो एसेमब्लि जायो बे एसेमब्लियाव दिनै मोनसे एसअपि बानायो एसअपि बानायनाय मथे दिनै बेखौहाय गावसोर इमप्लिमेन्टेसन खालामो एसअपिखौ आयेनखौ गोदानै बानायो दा बेबायदि आयेनखौ बानायनानै जोंनि एक्सफोरखौ जोंनो होनो हाया नामा आरो जोंनि खुगाया बिजि सुथेनाय बायदि जागोन बर'नानै होग्रो जों जेबो बुङा जेब्लासिम बर'ना जों जिरायनानै थाया आं दिनै बिपिएफआव जयेन जाबाय बिपिएफखौ दिनै गोहो गोरा खालामनो थाखाय आंजों लोगोसे गोबां एक्स एनडिपि दङ आरो फैबावगोन आरो आंखौ जेबायदि दुमब्रा होदों आरो सेकेन्ड टाइम दाहो आंहाबो आखिनि आगदानि मानसि दं उन सिगां आंजोंबो खारफाग्रा मानसि दं दा बेनिखायनो आंबो बुङो आं दिनै थिफुदला रावखौ बुङा आं आंनि मोन्थाइ बा जातिनि मोन्थाइनि थाखायल'सो आं बुंदों खारन आङो गुलि अरनानै थैजासेनि जाथि सिबिनायनि मोनसे समायखिराजों फैनाय हिसाबै आं सोरबा 2 बोसोर 3 बोसोरनि ट्राम्पजों सालायनानै फैबाय थानाय सोरबा दैदेनगिरिनि दमाव आं गियाबो फासयाबो आंखौ हादला बादला संख्रि सारनानै हो अब्लाबो आं फासया
आंनि खुगानि रावनिफ्राय आं मालाबाबो गोजान जाया सारेन्डार होननाय जिनिसा आंनाव गैया आं मालाबाबो जाया आंना गोरोन्थि जादों आं सरि सरि होआ आं गोरोन्थि मावफ्लांबाय आं बुंफ्लांबाय आं बेखौ बुंगोन नाथाय आं जा बुंदों आं मालाबाबो गोरोन्थि बुङाखै बायदि आं मोनबाय थादों आं बार रिपिट खालामबाय थादों रिभिउ खालामनानै नोंथांमोनाबो दिनै हांबादिक हिसाबै खोनासंनानै नाय आं जातिनि खहानि थाखाय बुंदों ना जातिनि मुलाम्फानि थाखाय बुंदों दा बेखौ लानानैनो आं बुंदों जोङो बर' जातिया खौसेथि गैया होननानै साफ्रोम लिडाराबो बुङो साफ्रोम बर' जातिया बुङो दा खौसेथिनि लामायाव जों फैबाय जों बेल्टिजों एनडिपिजों बै समनिफ्राय दावहा होबोबाय थादोंमोन गावलायबोदोंमोन होसोबोदोंमोन बुथारलायदोंमन नाथाय दिनै एनडिपिजों बेल्टिजों दिनै मानो जयनिं प्रग्राम जालायबाय थाखो मानि थाखाय जों जयेन जाखो बबे पइन्टखौ लानानै मा नुहुरनानै आं दिनै बिपिएफ जाखो बिपिएफआथ' एक्स बेल्टिनि थार पार्टि आं मानो फैखो आं मानो उन्दै जानानै फैखो जातिनि मोनथानि थाखाय आं दिनै एनडिपिबाबो एक्स एनडिपिबाबो एक्स बेल्टिबिआव आं फैनो गोनां जादों जाहाथे बर' हारिया गोमोनो गेरेमसा हारियै थांनानै थानो हायो नैबे बिटिसिआव बेनि थाखाय आङो बे सिमांखौ नुनानै आंनि जेसेबांनाखि लोगो एक्स एनडिपिफोर दं आं बिथांमोनखौबो लानानै आङो मुजुबुद खामानि मावनो आवगायगासिनो दङ आरो मावलांगोनबो आं मालाबाबो बे थांखिनिफ्राय मालाबाबो फासयनाय नङा आंखौ सोर मा खालायो खालामो गोजोन्थों थेंक इउ